सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 27 अक्ट'बरनि बिसानाव फारियै अदालगुरिनि अबिथा ब्रह्मनि आइनि मिजिं, बिश्वनाथनि सनिया बसुमतारिनि माथो बुंनो, अदालगुरिनि इयुनसा बर'नि सानस्रि, बाक्सानि निर्माली बर'नि सुथुर, क'क्राझारनि गलाबखंगुर बसुमतारिनि बियो फिन आंखौ, बाक्सानि सबिराम बर'नि आइराखि सम फिनदो आरो बाक्सानि रैदोम बर'नि नखर दावहानि खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।